I know you feel like you want me, and I guess in a way you do. Holding my breath, I'm reveling emotion. खुलुमबाय आं राकेश रामसियारि नोंथांमोनखौ आंनि बर'सा देरसा YouTube चेनेल जानानै गासैखौ बरायना लाबाय दिनैनि ब्लग भिडिअनि गेजेरजों दिन्थिनो नागिरदों आङो पबितरा वाइल्ड लाइफ सेंक्सुरी बेनि गासै नुथायखौबो दिन्थिगोन बेयो नैबे मरिगाव जिल्लानि बेन्दोङाव बे दङ थ' नोंथांमोननि सिगाङाव आङो दिनैनि भिडिअनि गेजेरजों बेनि गासै नुथायखौबो दिन्थिनो नागिरदों नैबे समाव जिप साफारि नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिगोन थ' लोगोफोर नायदो नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिनो नागिरनाय नैबे जिप साफारि थ' बिराद एक्साइटेड बेखौ नायनो थाखाय बेवहाय बुंनाय बायदिब्ला जोबोद नैबे मैदेर नुयो लोगोसेनो गोबां जिब जुनारफोर नुनो मोनो थ' नोंथांमोननो आङो जेसेबां हायो नैबे जिप साफारिनि गेजेरजों नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिगोन थ' नायलांबाय थादो लोगोफोर बारा गोबाव खालामना भिडिअखौ नोंथांमोननो आङो दिन्थिनोसै I would rather lie to you. Look away so you won't see, 'cause the pain is in my eyes. Feels like I could break at any moment and shatter your insides. If you read my mind, call me all night long. Try to give you hints that are hard to see. Right on the line, no. Losing it on you's the last thing I need. थ' लोगोफोर नोंथांमोना जुदि नैबे पबितरानि सिङाव जुदि हाबोब्ला गिबियावनो नोंथाङा बेहाय गारिखौ पार्किं खालामनांगोन बेनि उनाव नोंथाङा जिप साफारिनि थाखाय नाम एन्ट्रि खालामनांगन मोनसे जिपआव बिथांमोना बुंनाय बायदिब्ला बा जों पे खालामनाय बायदिब्ला 1000 आरो बेवहाय पार पार्सन जिप साफारियाव बेवहाय सासे मानसियाव 50 रां आरो लोगोसेनो बिथांमोना नैबे जिहेतु बेवहाय नैबे फरेस्टनि डिपार्टमेन्टआ बिथांमोना 50 आरो 50 100 माने 100 रुपिस बिथांमोना चार्ज खालामो नोंथाङाबो बे चार्जखौ होनानै बे सिङाव हाबलांनो हागोन थ' नोंथांमोना बेखौ जुम आउट खालामनानै बेनो थ' बेवहाय नायनो थाखाय जोबोद एक्साइटेड बेनि सिङाव मा दङ बेखौ नायनोसै बुंदों बिथांमोना मैदेर नुनो मोनो बेवहाय नोंथाङा जुदि भिडिअ खालामनो थाखाय केमेरा जुदि लाबो DSLR जुदि लाबोब्ला नोंथाङा 50 रां पे खालामनानै नोंथाङा केमेराखौ लानो हागोन थ' लोगोफोर नोंथांमोननो आङो दिनै जिप साफारि नोंथांमोननो आङो दिन्थिगोन नायबाय थादो लोगोफोर नोंथांमोननो आङो बेनि गासै नुथायफोरखौबो नैबे राइडिंनि गेजेरजों दिन्थिलांगोन थ' एसे गोसोखौ मोजां मोनदों आरो नायनो एक्साइटेड जादों बेखौ बेनि सिङाव मा दङ थ' नायदो बेखौ जों दानबाय दा जिप साफारि गाखोनोसै थ' नैबे एन्ट्रि पास जिपजोंनो जों थांगोन नोंथांमोननो आङो जिप साफारिखौ दिन्थिनोसै गारिया एसे बोराय थेवब्लाबो बिथांमोना बुंदों गारिया एसे बोराया मोजां जायोनो थ' गाखोनोसै थ' फार्स्ट टाइम नैबे पबितरायाव थ' बैनाय दङ गुमै भागिन आरो नै सिस्टार दङ बैनायबो दङ हाय बोलो एक बार एक साथ हाय बोलो हाय स' एक्साइटेड नायनो थाखाय पबितराखौ नायबाय थादो नोंथांमोननोबो दिन्थिगोन आङो गासैखौबो Close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is. So लोगोफोर एसे खस्थ' जानो हागौ भिडिअआ मानोना जिहेतु लामाफोरा बारा थिग नङा बाज्ल' जानो हागौ एसे माबा जादों कन्ट्रल खालामना नायदों एसे बारल'नो हागौ हाग्रानि मैसो नोंथांमोना नुनो मोनदों स्माइल हाग्रानि मैसो बियो वाह पाउडर लगाए ऐसे गांदा
Rhinoceros. Through the highways, till my shadow turns to sun rays, and on we'll go. Through the wastelands, through the highways, and on we'll go. जिप साफारि खालामगासिनो उनावबो गोबां सुबुंफोरा फैदों थ' बिराद मोजां मोनो नेचारेलि जोबोद मोजां दंफां सिं सिं फैदों एसे गिनायबो मोनो जायगाफोराव मानोना बेवहाय हाग्राबारि मोनथियै जायगायाव फैनाय एसे एक्साइटेड जायो गिनायबो मोनो थ' थेवब्लाबो नायबाय था नोंथांमोननोबो आं दिन्थिगोन भिडिअ'आ एसे सेखि जायगानिसो मावगोन थेवब्लाबो जाखिनि हायो दिन्थिगोन बारा स्टेबल जानाय नङा एराय एराय फैनांगौ गसंदों दा बैनो गान्दाया जोबोद खाथियावनो दंफैयो आरो एसे जुम खालामबावनि आङो दे गान्दाया बैनो बेवहाय हाग्रा जागासिनो स' नायनानै जोबोद मोजां मोनदों भिडिअ नोंथांमोननो दिन्थिखाबाय आङो जोबोद एक्साइटेड दांनो लुबैदों नै दांबायानो बिराद मोजां नोंथांमोनाबो पबित्रयाव फैयोब्ला बेफोरखौ नुगोन Hold me close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left. And on we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And on we'll go, through the wastelands, through the highways, and on we'll go. बे नुनाय माथा दाउ गोजा बेयो जों खालामबावनो गान्दा एक्सेस गुफुरा गान्दा गान्दा बबेबा वाइटआसो थानाय वाइटआ गुसु फिसानि अ हाब्रु थानाय वाइट गोरान turn us to thousands.
up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left. And on we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And on we'll go, through the wastelands, through the highways, and on we'll go. Hagrani oma biye Begitu, datang situ, masih ada yang kerja. hatai engkarde Terima kasih. hagrani oma hatai engkardeng Hatai yang kerja, hagrani umaya. tu nोंथाङाबो नैबेहाय फैयोब्ला बेखौ नुगोन Paling buat. Finding life along the way, melodies we haven't played. No, I don't. नैबे जायगायाव एलिफेन्ट राइट पइन्ट बे जायगानिफ्राय नोंथाङा एलिफेन्ट साफारि खालामनो हायो बैनो मैदेरफोरा Dan nunau. Hatai yang kerja langsung ini. Berkaitan karena saya. तो लोगोफोर फाइनाली नोंथांमोननि सिगाङाव आङो जिप साफारि नैबे पबितरा सेंचुरिनि गासै नुथायखौबो सिंनि नुथायखौ नोंथांमोननि सिगाङाव जिप साफारिनि गेजेरजों दिन्थिबाय बेवहाय थांनानै जोङो नैबे खायसे हाग्रानि जुनारफोर नुदों जेरै जों नैबे सिगाङावनो नोंथांमोना नुनो मोन्दों नैबे मैसु बेनिफ्राय हाग्रानि अमा गान्दा बिदिनो गोबां माने नैबे गुबुन गुबुन जायगानिफ्राय फैना थाफैनाय जेराव गुबुन गुबुन जायगायाव मोननो थाङि नैबे दाउ बेफोरखौबो जों नुनो मोन्दों बे जायगायाव फैयोब्ला नोंथांमोनाबो फैनो हागोन आरो नायफैनो हागोन बेखौ जोबोद सिंनि नुथायाव जोबोद मोजां भिडिअ'आव नोंथांमोना नुखादों जानो हागौ भिडिअ'आ एसे मावदों थेवब्लाबो नोंथांमोनखौ भिडिअ'खौ नायनो थाखाय आं खावलायबाय लोगोसेनो बेवहाय नोंथांमोना फैयोब्ला बे सिङाव हाबोब्ला जाग्रा जे मुवाफोरनि बे प्लास्टिकफोर बेखौ गारनो मोननाय नङा नोंथाङा जानो हागोन नाथाय बै प्लास्टिकफोरखौ नोंथाङा गारबोनो मोननाय नङा थ' लोगोफोर नोंथांमोना आं बिनि भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो आङो बेनि गासै नुथायफोरखौबो दिन्थिबाय बे जायगायाव फैयोब्ला नोंथांमोनाबो गोजोनगोन लोगोसेनो बेवहाय बेजों लोगोसे नैबे हेंगिं ब्रिज दङ बेखौबो नोंथांमोना नायनो हागोन थ' लोगोफोर आंनि भिडिअआ बेखिनियानोसै नोंथांमोनखौ आङो उननि भिडिअआव लोगो मोनगोन बेखौ मिजिंथिबाय लोगोसेनो आं मोनसे बुंखाबाय बेवहाय नोंथाङा हाबोब्ला गिबियावनो जिप साफारि जुदि लाङोब्ला जिप साफारियाव मोनसेयाव माने खेबसे ट्रिपआव 1000 करै बिथांमोना लायो आरो लोगोसेनो पार पार्सन पार हेडआव 100 करै लायो थ' लोगोफोर भिडिअ बेखिनियानोसै गोजोन्थों नोंथांमोनाबो फै आरो नायफै थ' बाय उननि ब्लग भिडिअ नोंथांमोनखौ लोगो मोनगोन मिजिंथिबाय बाय Try to give you hints in a heart.